गिबि गिबियाव मिडिया नोंथांमोन साफ्रोमखौबो आङो गोसो गोरबोनि साबायखर जासिदों आरो नोंथांमोननि खौरांखौ नायगिरि रायजो राजा साफ्रोमनोबो आंनि गोसो गोरबोनि अननायखौ गिबियाव जासिहरनाय जाबाय। दिनैहाय रामफलबिल इउएन एकाडेमिया नैथि जोथोनगिरि सान फालिदों एबा सेकेन्ड पेरेन्ट्स डे सेलिब्रेसन खालामनाय जादों। दा बे हाबाफारिखौहाय लानायनि गाहाय थांखिया जादों जोङो फरायसालिखौ जौगाहोनांगौब्ला जोङो फरायसा फोरोंगिरि आरो दिथागिरिफोर बिथांमोनखौ लाजोबनानैहाय जोङो सावरायनो गोनां जायो जे फरायसाफ्रा बबे दिगाव गोग्लैसोनानै दं बा फोरोंगिरिफ्रा बबेहाय फोरोंनायाव माबाफोर एफा एनै गोरोन्थि दं नामा बेफोरखौ फोसाबनाय। आरोबाव बे बोसोरसेनि गेजेराव जोंनि इउएन एकाडेमिनि फरायसाफ्रा फरायसालिनि बायजोआवहाय बायदिसिना बादायनाय हाबाफारियावहाय देरहासार जाबोनो हानाय फरायसाफोरखौ जोङो बे दिनैनि गेवलां मेलनि गेजेरावहाय जोङो बिथांमोनखौ बरायगोन जाहाथे गारजेनफोराहाय जाहाथे एसे थुलुंगानाय मोनो बे नोजोरजों। आरोबाव जोङो फरायसालिखौ जौगाहोनो थाखाय जोंनि इनफ्रास्ट्राक्चार जोंना दासिमबो फुलफिल जायाखै, गोबां मावनो गोनां दं, बेफोरखौबो जोङो बेहाय सावरायगोन बेखिनि हाबाफारि। जोथोनगिरिफोरा फरायसाखौहाय सासे माने गाहाम फरायसा खालामनांगौबा माबायदि जानांगौ? जोथोनगिरिफ्रा सासे फरायसाखौ जुदि गाहाम खालामनांगौबा बा फरायसाखौ जुदि फरायसानि जिउनि थांखिखौ जुदि जाफुंसार होनांगौबा मोजां रिजाल्ट खालामनांगौब्ला फरायसालियावहाय फोरोंगिरिफ्रा जेखौ फोरोंदों फरायसालियाव जेखौ फोरोंदों फरायसाफोरखौहाय बे फरायनायफोरखौ गारजेनफ्रा एसे मोनफ्रोमबो साबजेक्टफोरखौहाय मा फोरोंदों फोरोङाखै बेखौ चेक खालामनांगौ। आरो गारजेनफ्रा गाव फोरोंनो रोङाब्लाबो फरायसाफोरखौ फोरोंनो थिननांगौ आरो फरायनाय समावहाय जिरायफाथारनांगौ। आजिखालि जुगाव ओरैबायदि रिमोनला जुग, मबाइलनि जुग, फरायनाय समावहाय जुदि फरायदो आफा फरायदो आइ होननानै जुदि टेबोलाव फज'नानै थाङोबा बिसोरो एखमबा मबाइल नायगोन बा गोसो होनानै फरायदोंना फरायाखै। टेबोलाव जिरायबानो जे फरायनाय जायो बे नङा, टेबोलाव जिरायनानै माबा मोनसे लाब जाथारनांगोन। दा जुदि 1 घन्टा फरायनायाव जुदि आधा घन्टाखौनो जुदि गोसो होनानै फरायाबा, मबाइल नायोबा, सालदाङै फरायोबा जों बे फरायसानिफ्राय जोङो मोजां रिजाल्ट मोननो हाया। बेखायनो दिथागिरिफ्रा जा हायो दानि बे बादायारि मुगायावहाय गथ' गथायफोरजों एखेबारे जिरायफाथारनांगोन आरोखि, अब्लासो माने जोङो गथ' गथायफोरखौ जों मोजां खालामनो हागोन। फोरोंगिरि आरो दिथागिरिफोरनि सोमोन्दोआ माबायदि जानांगौ होननानै सानो? फोरोंगिरि आरो दिथागिरिफोरनि गेजेराव ओरैबायदि खाथि सोमोन्दो थाथारनांगौ, ओरैबायदि खाथि सोमोन्दो थानांगौ। आरो बे सोमोन्दो थानांगौनि थाखायनो जोंनि रामफलबिल इउएन एकाडेमिया पेरेन्टस टिचार एस'सिएसन मोनसे बानायनाय जादों। जे मोनफ्रोमबो क्लासावहायनो सासे मेम्बार थायो पेरेन्टस टिचार एस'सिएसनावहाय। जोंनाव माने नार्सारि केजि 1निफ्राय क्लास 10सिम गासै 12सा मेम्बार्सफोर थायो। बेनि गेजेरावहायनो सासे चेयारमेन थायो आरो टिचिं स्टाफनिफ्राय कनभेनर थायो। दा बिसोरो जे मोनफ्रोमबो क्लासनि मेम्बार्सफ्राहाय मासाव खेबसे रिपर्ट होनांगौ चेयारमेननो, जे सोरबा फोरोंगिरिया नट्स होनाया गोरोन्थि जादों नामा, सोरनिबा बुजायनायखौ गथ'फ्रा बुजियाखै नामा, बेफोरखौ माने ओइदिनखालि रिपर्ट होलायलायो प्रत्येक दानावहायनो। आरो बिथांमोनहा एक्सनखौ डाइरेक्ट लाया, जों एसएमडिसिनोहाय बेखौ प्लेस खालामनानै होयो, जोंनो माने खिन्थायो। अब्ला जों सोरबा फोरोंगिरिखौ बुंनांगौबा फोसाबनांगौबा जोङो बिथांमोनखौ बुङो। दा बेफोरबायदि खालामबाय थानायनि जाहोनाव बा बिदि खालामनायखायसो हयथ' जोंनाव 100% रिजाल्टआ दिनैसिम फैबाय थादों होननानै आं फोथायो। खारन थांनाय बोसोराव जोंनियावहाय 100% पास जादों, बेनिबो आगोल बोसोरावबो 100% पास जादों, जोंनाव सेकेन्ड डिभिजन जाजोबदों, बेबायदि आरोखि।